खुलुमबाय, आं लिसा नार्जारी। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 20 फेब्रुआरि 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बोसोरफ्रोमबो 20 फेब्रुआरियाव अरुणाचल प्रदेशखौ गायसननाय सान महरै फालिनाय जायो। 1987 मायथाइयाव भारतनि सा-सानजा रायजोफोरनि गेजेराव गंसे अरुणाचल प्रदेशआ आबुं रायजोनि थामोनथा मोननो हादोंमोन आरो दिनैनि सानावनो वर्ल्ड डे अफ ससियेल जास्टिस महरैबो फालिनाय जायो। 2007 मायथाइनि 22 नबेम्बराव गावनि 62थि जथुम्मायाव जुथाइ हादोरनि सरासनस्रा जथुम्माया 20 फेब्रुआरिखौ बुहुमनां समाजारि न्याय सान महरै फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल लाभ योर पेट डे, क्लीन आउट योर बुकेज डे आरो नेशनेल चेरिफाइ डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।